हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चैनेलाव आशा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दिनै सानडे बिनि स्पेशल भिडिअ स्कीमनि सायाव आसनिनि सायाव कल थांदों आरो थाङाखै सीएमनि स्कीम एबा युथ्सफोरनि राङारि अनसुंथाइ लोगोसे पीएम किसाननि आसाम स्टेटआव बेसेबां बेनिफिसियारि गोदान सौसनखो बिनि सायाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों बड जब इनफो यूट्यूब चैनेलाव 16 किस्ति मोननो नोंथांमोना माबादि कन्डिशन जानांगौ बेखौथ' मिथिखाबाय एन्ड बेनिफ्राय आसामाव बेसेबां गोदान आरो गोजामखौ लानानै बेसेबां दङ फार्मार्स आबादारिफ्रा बेनि मोनसे लिस्ट आपडेट फैदों जेराव नोंथांमोना आरोबाव सीएमनि 2 लाख आरो 5 लाखनिबो सायाव आपडेटखौ मोननो हागोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनिनि बागै आपडेट मोननो आरो लोगोसे साख्रि बाख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोना बर' रावजों डिटेल्सखौ मोनबाय थागोन आरो नेक्स्टआव आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि अनलाइन रि-रेजिस्टार खालामनाय भिडिअ फैगोन लोगोफोर जों फैबाय सीएमनि आत्मनिर्भर स्कीमनि सायाव जायनोखि डिप्ल'मा गोनां बिथांमोननि रांखौहाय सोगोन होनना बुंदों बेनो जाबाय 18 नोंथांमोननि मार्चआव अके अब्ला नोंथांमोना जायफ्रा नर्मेल केन्डिडेट्स एबा डिप्ल'मा गैया नोंथांमोनाबो मोननो थांगासिनो दङ जाहोना जाबाय नोंथांमोना गुबै बाथ्राखौ हमनो हादों बेनो जाबाय इलेक्सन सिगां बिथांमोना रांखौ सोनायनि चान्सआ दङ बेनो जाबाय 2 निफ्राय 5 लाखसिम नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना सीएमनि आत्मनिर्भर स्कीमाव फाइनाल फर्म साबमिट खालामनाया 1 लाखनि एसेल' बारा नाथाय टटेल रेजिस्टार खालामनाया 2 लाखनि बारा स' बिनिफ्राय कला नोंथांमोना डिपार्टमेन्ट वाइसनिफ्राय थांगोन जेरै नोंथाङा जि स्किम लादों हमना ला फिसारि लादोंबा हमना ला फिसारि अफिसनिफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना एग्रिकालचार बा एग्रिकालचारनिफ्राय बेनिफ्राय दखानफोर लादोंबा इन्डास्ट्रि लादोंबा डिआइसिनिफ्राय थांगोन एबा नोंथांमोना दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बा भेटेनारि अफिसनिफ्राय थांगोन स' बेबायदि कल थांदों होनदों खायसेनाव थांबाय होनना बुंदों आरो खायसे कमेन्ट्सबो खालामदों आरो खायसेनाव थाङाखै स' जेब्ला थाङो नोंथांमोना कल रिसिभ खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना डिटेल्सखौ लाबानो जाबाय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि रां सोनायनि टारगेटआ बेनो बिथांमोना देग्लायनि रांखौ सोगोन बेखायनो इलेक्सन सिगां मोननायनि चान्सआ दंसै अके स' नोंथांमोना जायखि जाया कल थांबानो नोंथांमोना सोंबानो जाबाय डिटेल्सखौहाय एन्ड बेनिफ्राय जेब्ला रां सोयो अब्ला नोंथांमोनाहाय बे रांजों खामानि मावनांगोन एन्ड अब्लासो नेक्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोननो हागोन बे जाबाय आत्मनिर्भर स्कीमनि सायाव एन्ड बेनिफ्राय दानिया जों नायनोसै पीएम किसाननि मोनसे आपडेट फैदों दा जों फैबाय पीएम किसाननि अफिसियेल साइटआव आरो बेयाव नोंथांमोना बोसोराव 6,000 मोनो एबा 6,000 मोनो बेखौ मोननो एकाउन्टआ बयनाबो एक्टिभ थानांगोन अके नोंथांमोना एप्रुभ जानांगोन लिंक जानांगोन आधार लिंक बेनिफ्राय बेंक एकाउन्ट स्टेटास गासैबो अके थानांगोन लेन्ड सेडिंआ येस जानांगोन एफटिएफ प्रसेसा नोंथांमोनाहाय गासैबो अके थानांगोन होमबासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना सरकारा रिलिज खालामना मोनसिगोन नोंथांमोना आरो बेनिफ्राय पीएम किसाननि सोनायनि डेटआ नोंथांमोना 21 फेब्रुवारि उनावहाय नोंथांमोना मोनसिगोन आरो बेखौ फोसावखाबाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि एडभाइजारा बिथांमोना एनाउन्स खालामबाय जे पीएम किसाननि केम्पेइना सोलिबाय दङ बेनो जाबाय 21 फेब्रुवारिसिम आरो बिनि उनावनो नोंथांमोननि राङा रिलिज खालामसिगोन मानोना गासैबो फार्मार्सफोरखौ आबादारिफोरखौहाय मोनसे चान्स होदोंमोन केवाइसि होनो ओंखायनो बिनि लास्ट डेटआ 21 स' बेखायनो खालामना लाबानो जाबाय 15 16 किस्ति मोननो नोंथांमोना खालामना ला अब्लासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन देन बेनिफ्राय दा बेसेबां मोनगोन आसाम स्टेटआव बेसेबां बेनिफिसियारि गोदान एप्लाइ खालामदों बिनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों अफिसियेल हिसाबै बेयाव नोंथांमोना नायदो दा नोंथांमोना नायदो 2023-24नि बाजेट डिसेम्बरसिम नोंथांमोना मोनदों माखासे सिस्टेमनि गेजेरजों एन्ड बेनिफ्राय पीएम किसाननि मोनसे लेटेस्ट आपडेट फैबाय राङा सेंक्सन जाबाय एमाउन्टआ 487.3 क्रर नोंथांमोना मोननो हादों अके बे जाबाय पीएम किसाननि लेटेस्ट आपडेट अके बे जाबाय आसाम स्टेटनिफ्राय फैनाय एन्ड फार्मार्सफ्रा दङ एबा आबादारिफ्रा दङ नोंथांमोना 2,06,000 फार्मार्सफ्रा गोदान सोसननाय जाबाय गोदान गोजाम लानानै टटेल स' बेखायनो जायफ्रा गोदान आरो गोजाम एप्लाइ खालामदों नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबनो थांगासिनो दङ बेनो जाबाय लास्ट उइक नोंथांमोननि फेब्रुवारियाव अके लास्ट उइक नोंथांमोना 2,000 एबा 4,000 एबा 6,000 नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोना लेन्ड सेडिंआ येस जाथारनांगोन केवाइसिआ नोंथांमोना जाथारनांगोन आधार कार्ड बेंकजों लिंक जाथारनांगोन जि एकाउन्टखौ होदों बे एक्टिभ थाबासो जायखिजाया सरकारनि रांखौहाय नोंथांमोना मोननो हागोन दा बेनोसोमोन नोंथांमोननि पीएम किसाननि लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय नेक्स्ट गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना मोनगोन जायखिजाया आसाम स्टेटआव 2 लाख फार्मार्स एबा आबादारिफ्रा मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ